गिबि गिबियावनो आंनि स्पर्टेलनि गासिबो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ जासिनानै आङो औवारि बाहागि सन्मेलननि आफादगिरि हिसाबै नोंथांमोननि सिगाङाव जोंनि औवारि फोलेरखौ बा औवारि फोलेरनि जे सन्मिलन बेखौ खुंनायनि जाहोना बा खुंनायनि जाहोनाव मा जोंहा थांखि दं बेखौ नोंथांमोननिसिम आं बुंहरनो सानदों। सिगाङावनो जोंहा 2020आव सेथि औवारि बाहागि सन्मेलनखौ जों दैमुगुरि गामियाव अर्थात दैमुगुरि टाउननि दैमुगुरि गामियाव जों खुंदों। बे NTPC सालाकाथिनि खाथि गामि बियो। बिनि उनाव जोङो 2021आव नैथि खेब औवारि बाहागि सन्मेलनखौ जों खुंनाय जादों लांहिन थिनालि कार्बि आंलंआव। बेवहायबो जोंनिफ्राय गोबां जोंनि औवारि फोलेरनि औवारि बंस'नि गोबां सोद्रोमाफोरा बेवहाय बाहागो लादोंमोन। फ्राय 300 जननि बांसिनानो बेवहाय बाहागो लाहैदोंमोन। जे सेथि खेब खुंनायाव जों खम जादोंबा बेवहाय बाहागो लादोंमोन बुरजा गोबाङानो। आरो देग्लाय जोङो बे सिमुर गामि अन्थाइबारि गामियाव जों थामथि औवारि बाहागि सन्मेलनखौ जों खुंनायनि लाहार फाहार लादों। आरो बे फैगौ फेब्रुवारि दाननि 14 आरो 15 14-15नि माबायाव फेब्रुवारि अक्ट'आव जों बेखौ साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंनायनि जों दानिफ्रायनो जों प्रस्तुति अर्थात ज'जा खालायदों जोङो। जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय बाहागि सन्मेलननि उद्देश्यआनो जाहैबाय जे आसाम हादराव गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन माबायाव थानाय जोंनि औवारि फोलेरखौ जों ज' जथायनानै जोंनि आर्थिक बा जोंनि शिक्षा दिक्षा जोंनि संस्कृति जोंनि धोरोम जोंनि भाषा सोलोंथाइ बेफोरखौ लानानै जों सावरायनायनि थांखि लादों। आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो जोंनि बाहागिफोरनि गेजेराव जों जौगाखांनायनि जोंनि बाहागिनि गेजेराव जों थांना थानायनि लामाखौ जों बोरै जों दिन्थिनो हायो प्रदर्शक हिसाबै बे बाहागि सन्मेलना मोनसे गिदिर थांखि लानानै दङ जोङो। आरो बे गिदिर थांखिखौ लानानै जों इयुनाव जोंनि माबाया इयुन जोलैफ्रा जाहाथे बे औवारि फोलेरखौ जाहाथे फोथांलांनो हायो। बे औवारि फोलेरखौ सारा आसामाव थानाय मानसिफोरनि बाहागिफोरनि गेजेराव जे मोनसे गुदुं गोसा आरो मोजां बाथ्राखौ जाहाथे फोसावनानै जों जेब्लाबो अनलायनाय जों जेब्लाबो गावजों गाव मोनसे थि सोमोन्दो लाखिनानै जों आवगायलांनाय जोंनि इयुननि फिसा फिसौखौ जों जाहाथे गाज्रिनिफ्राय मोजाङाव लाबोनाय आरो जोंनि जे समस्या माखासे समस्या बे समस्याखौ जोङो जोंनि औवारिनि गेजेराव जि समस्या नाना रखम हाबा हुखा बा नाना रखम जोंनि माबायाव जानाय लोंनाय बा जोंनि थानाय जोंनि माबा संस्कृतिनि खेथ्रआव बा हारिमुनि खेथ्रआव जों प्रयजन हिसाबै जि नांगौ बेखौ जों बे माबायाव जों सिगांनि जि खुंबोदों बेनिख्रुइ साबसिन हामसिन खुंनो थाखाय बेनिख्रुइ साबसिन हामसिन जोंनि गेजेराव रायज्लायनो थाखाय जोंनि थामथि बे औवारि बाहागि सन्मेलनखौ जों बे माबायाव सिमुरगेबा अन्थाइ गामियाव जों लानाय जादों। जोंनि माबाया जाहाथे उद्देश्य जाहाथे मोजाङैनो जाहाथे जालाङो। जों बयखौबो जोंनि बाहागि सन्मेलना खुब उद्धत भाबै मावनायनि दिनै जों माबा लादों रायज्लायदों। आरो जों बे रायज्लायनायनि गेजेरजों जों सानदों जे फैगौ 14-15 थामथि बाहागि सन्मेलनखौ गोथारैनो आरो माबायैनो खोब मोजाङैनो जों खुंनो हागोन होननानै जोंहा आसा लादों। जोङो बे खेथ्रआव थांनाय 15 थारिखआव जानुवारि 15 थारिखआव रायज्लायनाय जादों। बाहागिखौ जों ज' जानानै जों रायज्लायदों। जों गुबुन गुबुन जायगायावबो बे बाथ्राखौ जों
फोसावनाय इतिमध्य जों फोसावदों आरो जों माबा हिसाबै दा बेबस्था लादों जे जाहाथे बै गुबुन गुबुन थानाय जे जायगायाव जों थांनो हाया जे जायगायाव जोङो मोनस'नो हाया बेफोरनि सोमोन्दै जोङो माबा हिसाबै वाट्सएपआव हरनानै जों बिसोरखौ बिथांमोनखौ जाहाथे फैनायनि मोनसे बेबस्था जाहाथे खालायनो हायो बेखौ जों सावरायदों आरो बे बेबस्थाखौ जों लानो होननानै जों थांखि लानाय जादों। दा बै दिनाव बेवहाय ज' जाफैनानै गावसिनि समस्याफोरखौ बाहागिनि समस्याफोरखौ जाहाथे सावरायनायनि गेजेरजों थि लामायाव जों लांनो हायो बेखौ जों मिजिंथिदों। जोंनि गेजेराव बाहागिफोरनि गेजेराव माने इडुकेसनिस्ट बा रोंगौथि गोनां बिथांमोनखौ जोङो आलासि महरै लाबोनो जों नाजादों बा आलासि महरै जों लाबोनो जों थांखि लादों आरो बिथांमोननिफ्राय जोंनि बाहागि औवारि बाहागि बा औवारि सम्प्रदायनि औवारि बंस'नि जे माबा हिसाबै जों फैखो बोरै फैखो जे औवारि बंस'आ बोरै मानिफ्राय माबा बोहैबोखो बेफोरखौ जों बिथांमोननिफ्राय निस्सय मिथिगोन। रोंगौथि गोनां बिथांमोन दं, माखासे दङ जायफोर बिथांमोनखौ जोङो खुब खम समनि बिथोरावनो जगाजग लानानै बिथांमोनखौ लाबोनायनि जों नाजादों आरो बे बाहागि समाव जोंनि जे माखासे जे जोंनि बाहागिनि गेजेराव जे गावजों गावनो मोनसे सिनायलायियाव गावजों गावनो माबायाव जे गुलाय गुजाय जादों बेफोरखौ निस्सय बे माबायाव थामथि औवारि बाहागि सम्मेलनाव मोजाङैनो जोंखौ मिथिहोलांगोन आरो जों बिथांमोनखौ आसा खालायदों बिथांमोना जोंनि बाहागि सम्पर्के गोबां बाथ्राखौनो जोंखौ मिथिहोलांगोन। बे माबाखौ जोङो सावरायगासिनो दङ। जों माखासे माबाखौ लानानै जोंनिफ्राय कन्टेक्ट नाम्बारखौ हरनानै जों मिथिनाय दंबावो जेनेबा दब'खाव दङ, कार्बि आंलंआव दङ, बासुगावआव दङ, नैबे सालाकाथियावनो दंबावो, दियाबारि बिलासपुराव दंबावो जोंनि बेयाव बेफोर माबाखौ जोङो जेनेबा पातगावआव दङ। इतिमध्येनो जों माखासेखौ दानि हरखाजोब्बाय जोङो बिथांमोनखौ खावलायदों जे बे थामथि माबा बाहागि सम्मेलनाव जाहाथे बिथांमोना माबा गोसो खुसियै लैहोर लैहोरैनो जोंनाव हौवा हिन्जाव जेखि जाया लैहोर लैहोरैनो फैनानै बाहागो लानांगौ होननानै जों इतिमध्येनो माबादों आरो बिथांमोनखौ नोंथांमोननि माबाजों जों खावलायबावदों जे बिथांमोना जाहाथे जे जाय बाहागि जोंनि बाहागि असे जायखौ जों आफन सानो, जायखौ जों जोंनि गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननाय जों मोनो, बिथांमोनखौ जाहाथे बे माबायाव फैगौ 14 आरो 15 फेब्रुवारिनि 14, 15 जाहाथे बाहागो लाफैयो जों दिनै बे नोंथांमोननि गेजेरजोंनो खावलायबावबाय आरो